Hi friends, yes, I have been the practice today in the morning walk in the time, 2 times. Please, I'm very tired today, and yes, only खुलुमबाय kjCreation and थाम बेखौनो दा प्रेक्टिस खालामगासिनो दिनै बे टाइमाव बे समाव
타다는 내 카메라 샷 좀 가. 이거.
थाबाय दं मा होनदों खाराखै आंना नै सादों सादों आथिङा थाबाय थायो केलसियाम जानांगौ सादों केलसियाम जानांगौ मेजेम हाबाखै थारमाने हारा सिङाव हारा सिंनि मेजेमा खमायदों जौआ खमायदों आथिंनि फाक्का लामायाव खारनाया बेखौ जाल्ला अन्थाइ ख्रेबख्रेबावनो जामजोबलाङो सब माखाया ओइ 12,000नि माबानिफ्राय 10 माबा लादो ओइ माबानिफ्राय ओइ ब्रिजनिफ्राय थाबायबा 10 मिनिट लादो बारदो 12 मिनिटसो 12 मिनिट लादो ओइनिफ्राय ब्रिजनिफ्राय थाबायनायाव बेखिनियावसो ओरैनोबा थांबाय नङा जायो फुलि उरनाथ' देन्जार हायो उरनाबो बेयावथ' आखायो होनलाय सेन्देलाबो फसरदों आंखो गैया नोंहा ब्रिभसआथ' बयाखैना आरो गैया गलांबाय थानो नागिरो एसे आथिङा फ्रि जानांगौ खारनायाव आथिंबो जथाफोर जाम्बा स्पर्टसनि जथाया मोजां दामबारा फैबावदो खोमालै थांनोलाय जाफैयो खोमा उदैखौथ' खमायथारनांगोन आंना माबोरै उदै गेसनि उदै ओंखारखो उदैया गोरा जालांबाथाय माबा जौआ खालामबाय थाबा उदैया माबा गोरा जालांनानै माबायो जों आथिंजों आथिंखौ थिखांना लांबाय थाबा उदैनि माबा गैया थाखाय उदैनि माबा दं उदै गोरा जानायनि जौआव थानाया मबाइलाव सोआलै मबाइलाव माबानि इउटुबाव बोनानै होबानो मोनखागोन खालामग्रा पार्टिया लाबबाथाय बेयानो थांलाय फैलाय थांलाय फैलाय नङा थांलाय जानांगौ खै घन्टा जादों जोंना एक घन्टा ल' सारि घन्टा
खारनायखौ जोसाखौ गोलावानो लाबाय थानांगोन खारनायखौ थाथ'नो नाङा फार्स्ट टाइमाव हायोबाथाय आरो बारा ओरै सायाव नायदावनानै बाथाय बांसिन मेङो खारबाय थानांगौ ना बेलेग माथारना आरो लाना बेलेगा बारलांबाय थाबाय ओइ बिदिबाथाय मावबाथाय मेङो 100 मिटार खारनाय एक मोनसे लेभेलाव खारनांगौ मावनो मोननाङा ओरैनो ओइ सेन्देला फैसा खालामदों ओइदियाव मिंमारो आलदा बुदाबा गिदिराथ' गानांगौ गाननानै दे ओइ गथो गारसाबे दङ गखन्दा गावनानै साबे किल'मिटार खोमा ना साबेसे किल'मिटार माबोरै नङा सुरपेटा ओइ भबानिपुर खोमा भबानिपुराव माबा दं 30 गैयाबारानिफ्राय भबानिपुराव लागै 30 होमबा बेसे जागोन 30 सुरपेटा जागोन खोमा सुरपेटा बारगोनानो सुरपेटानिफ्राय फुल मोनस्लाबनाय नङा खोमा होमबा माथोखौ खस्थ' होनायनि मोनसे माबा दं इयाव 2 किल'मिटारसो 2 किल'मिटार 3 किल'मिटारसो मानसिखौ थारमाने ओरैनो आजाद माबा दं इयाव खस्थ' एसे नाबाय माबा मोनसे इदि माबा मोनसे नङाबा खस्थ' मोनसे जादों मास्टर हिनजावफोरानो मैगं बेफार जालाय गय मास्टर हिनजाव लुहैदा आलु आथिं यानसि दङ माबाखौ रोङाखैलै बिसोरो लाइफ स्टाइलखौ लानो रोङाखै बेफोरबायदि बिसोर दा गथ' गथायजों बहुद रिक्स थानांगौब्रा नङा होमबा फैसाखौ नागिरबाबो रोङाबो बिब' दंखायो नङा होमबा खेथिफोरखौ हाफोरखौ मोजां मावनांगोन नङा होमबा मैगं थाइगं बिजनेस खालामनायबा साख्रियाला हिनजावानो बार थार क्लासावसो गोलैना लाबाय गावखौनो नङा होमबा नोंथां मावनांगौ मोनसे बाथ्रा नङालै एसे दखाननि मोनसे स्टाइल थायोब्रा लागै दखान ला रुपाया मोनसे गथा होनला साफाखौनो
ओइ मिथिला थिखिना फैयासैबा थावा थिगैनो दिनै सान्दुं बरिया मोजां मोनदों है सान्दुं दुंबाबो गरमथार जायो tapi tapi सोरबा नागिरनो फैबा मोनसिगोन ना खोनाबाल दा जों लामारा मोननोसै सलायफुबाय थानायाव दामबार फैदों पाहार हमलायलै दामबारखौ दामगार होननाय रखम जायगायाव लानो खोमा दामबारा दिनै स्पेसियेल बोथोर जागोनलै सान्दुंआ अखानि माबाया खमायलांसिगोन दामाने ओइ दामबार लाबोदों माइसा नै मुलिखौ सानांगौ सानाया खारदों एसे है गोरना साखानाया माबा जायोमोन ना रोदाखौ बोखारदोंमोन ओइ गोरना साखानाय सादों बिसाला सप्तासे गाहाम गोरना साबाय थाग्रा जाया मोनदों ada kalau mau pergi ke sendiri ada salah melampau
Thế ổn thấy này được nào. Asar खालामबाय नांलै इखो आसार खालामदों ना फाननो हलै बेलेगाव सकाव फानलायो इखोनो मालाबा मालाबा बिबार साफा जानांगौलै बुरैया अमाखौ नांलायदों सं बोलांना खारबाय मानसिदों गायनाय फारसेनो जाखाबाय आरो खनसेनो गायनाय फारसेनो जाखाबाय बेखायनो आं गामाङा फैबाय खेथि मावनाय थायो जेनेबा खनसेनो हालेवबाय माबाय गैला दालाय अखा गैला बांखा गैला थै दियानो आयदा लाबाय खिफिनि आयदाखौ थिननायखौनो मावबाय मावा दरखार गैया गियान गैयिनि थिननायखौ लाबा रावबो लाया फाग्लायाबो ट्रेक्टरानो गंसेल' नुयोना दामा दाम ट्रेक्टर दं मालायनि फैसाजों मालायनि फैसाखौ लानानै बिराद गरम सम नारानाय
लाइव हरनो युटुबाव इदि जाजोबगा दे फैसा आरजिनो सना थी सना मोनांदो मा थाव गोजालै Yakin nama parna udah. Sonari mainari manki gai. Thupur salah tu orang yang boleh. Thupur setang lebih dah ni. Tolong sih. Musuhnya jibun gaya, manusia pun gaya. Musuh lagi dah. Thora naik sih. Isyarat kau sedang ban lah dong na. Rendah tahu musuh. Musuh semua sih manusia itu. Mak kata orang itu. Musuh kau bukan ban lah dong na. Manusia sebentar lagi manusia seuhongkar. Ontai ke lam nang lo, lam nang butuh kan. Belakot tadi ni tu sekulung rena ni, kari karena ni bani ni.
आं खाराम बुथुनो बेखौ होनो हागोन र' नाम दैयो हमनाया हमखादोंमोनलै एरनो खामानियाव नाखादोंमोन ओरैनो साननैसोनि थाखाय होननानै दानो खाथिनो